खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं JMMनि MLAफोरा मैया मंगलबाराव जेबो मुं गैयाजासे मददनि गांसे लाइजामाव सागान होदोंमोन, जेराव अनुमान खालामनाय जादोंमोन दि कल्पना सोरेनखौ गिबि मन्थ्रिनि मासियाव फज'नाय जागोन। मख'नो गोनांदि हेमन्त सोरेननि बिसि कल्पना सोरेना झारखन्डनि फैगौ गिबि मन्थ्रि जानो हागौ होनना सानखांनाया हेमन्त सोरेननि 40 घन्टासो गोमानायनि सायाव गोबां थुनफावथायनि गेजेराव गोसारदोंमोन, जेब्ला ईडीआ थांनाय समबारखालि बिथांनि दिल्लीनि न'आव नागिरदोंमोन। BJPनि निशिकान्त दुबेआ बुंदोंमोन दि हेमन्त सोरेना गावनि बिसिखौ खानाय जायोब्ला गिबि मन्थ्रिनि मासियाव फज'नो सानथांखि खालामगोन। हेमन्त सोरेना मैया गावनि बिबुंथि रेबगान्थिनो थाखाय ईडीनि सिगाङाव नुजाथिगोन। सिगाङाव हेमन्त सोरेना कल्पनाखौ गिबि मन्थ्रि बानायनायनि बानसावनायखौ नेवसिगारदोंमोन, नाथाय दा कल्पनाखौ राबड़ी देवीजों रुजुनानै अनुमान खालामनाय जादोंमोन, जाय इं 1996 मायथाइयाव बिहारनि गिबि मन्थ्रि जादोंमोन जेब्ला लालु प्रसादखौ खानाय जादोंमोन। नैथि रादाबाव दं सुबुं अनफावरि बिथायाव सा 19 पाकिस्तानफोरखौ समालियानि गाज्रि लैथोआरि दाखुफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनाय जादों आरो सा 11 लैथोआरि दाखुफोरखौबो हाथियारजों लोगोसे खानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। थांनाय 29 जानुवारियाव जानाय बे जाथाया फिन खेबसेबाव मुलुगजों भारतनि सावगारिखौ गोजों खालामदों। बेबादि समाव जेब्ला मुलुगनि गोहोगोरा हादोरफोरा गोहोखौ दिन्थिनो थाखाय बेरेखाफोरजों नांलाय खमलाय जागासिनो दं, भारतारि नेभिआ फिन खेबसेबाव गोजाम बेरेखा पाकिस्तानखौ खैफोदाव खोख्लैनानै भारतनि उदारताखौ फोरमान खालामदों। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि 29 जानुवारि खालि सा 11 समालियानि लैथोआरि दाखुफोरा आरब लैथोआव इराननिफ्राय सा 19 पाकिस्तानी दिङारिफोरनि मोनसे जाहाजखौ लांखारदोंमोन। लैथोआरि दाखुफोरनि रैखाथिनि थाखाय SOS कल मोननायनि उनाव भारतारि दै सान्थ्रि हान्जानि INS सुमित्राया पाकिस्तानी दिङारिफोरखौ रैखा खालामनो ओंखारलांदोंमोन। लैथोआरि दाखुफोरनि हान्जाया भारतनि नेभि कामान्ड'फोरजों समालिया लैथोआरि दाखुफोरजों गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय गावलायनायनि जोबनायाव आखाइ दैखांनो नारसिनजादोंमोन। मख'नो गोनांदि भारतारि नेभिआ पाकिस्ताननि नोगोरारिखौ बे खैफोदनिफ्राय रैखा खालामनायनि उनाव पाकिस्तानी फोसावबिजोङा भारतारि नेभि आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदोंमोन। भारतारि नेभिआ थांनाय 45 सानफोराव मोनगु जाफुंसार अपारेसन खालामदों। 26 जानुवारियाव भारतारि नेभिआ हौथि बिग्रायारिफोरनि गाग्लोबनायनिफ्राय ब्रिटेननि गंसे जाहाजखौ रैखा खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि बिजनी मंगलियान बाजाराव मैया 2022-23 इं मायथाइनि APSC आनजादाव उथ्रिसारना गुबुन गुबुन बिफानाव साख्रि महरै सायख'जानाय गासै सा 38 बिजाथिफोरखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो आसाम गौरब बान्था मोननो हानाय आरो पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय चिरां जिल्लानि बिजनी फानबारिनि थागिबि जाफुंसार आबादारि सर्बेश्वर बसुमतारीजों लोगोसे जाफुंसार आबादारि उदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि थागिबि आसाम गौरब बान्था मोनगिरि अर्गानिक साहा आबादारि तेनजिं बड'साजों लोगोसे मिरु एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय मिरु रोंगौसा सायख' आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरजों लोगोसे जाफुंसार सानै आबादारि आरो मिरु रोंगौसा सायख' आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ देग्लायनि मेट्रिक आनजादाव जायफोर बर' बिजोंनि फरायसाफोरा टप 10 मासियाव जायगा मोनगोन बिथांमोननो 1 लाख राङारि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बुंथिबावो। ब्रैथि रादाबाव दं थांनाय समबाराव आसामनि काछार जिल्लानि खाथिगरा बियाबनि महनपुर ओनसोलाव सासे बाइक सिखाव होनना गनायजानाय सासे सुबुंखौ जायगानि सुबुंफोरा हमनो हायो।
सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया समबारखालि खाथिगरायाव जादोंमोन जेब्ला दायनिगिरि बाइक खावग्राया गंसे बाइकजों मेघालय फारसे थांगासिनो दंमोन। जेब्ला जायगानि सुबुंफ्रा बिथांखौ मोननानै लोगो दोखो बुदोंमोन आरो पुलिसनो गथायनायनि सिगां बिनि खर'खौ सिनदोंमोन। रादाबाव फोरमायबावनाय बायदिब्ला बाइकखौ रबिबारखालि बदरपुरनिफ्राय खावनाय जादोंमोन, जायनि उनाव गारिनि बिगोमाया बदरपुर पुलिस थानायाव पुलिसनो खौरां हरो। बे समावनो जेब्ला पुलिसआ जाथायजों आरोबाव सोमोन्दो दत्त आनाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। ओनसोलनि जायगायारि सुबुंफोरा बे सैथोथिनि सायाव गोब्राब जिंगा फोरमायदों दि बावैसो समफोराव खाथि खालायाव बाइक खावनायनि गोबां जाथायफोर नुजाथिदों। बिथांमोनहा पुलिसखौ गोथौयै आखाय होनो आरो बाइक खावग्राफोरनि हानजाखौ थाबैनो नागिरनो खावलायदों होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।